खुलुमबाय। गिबियावनो दुलाराय बर' माहारिनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बावहरग्रोनाय थाबाय। आं आदा बुदौला गामिनिनो जोंनि गामिया 1 नं बालिसिन्दा गामि। आदा बुदौलाया थांनाय अक्ट'बर दाननि 2 तारिखआव गुवाहाटीनि जेएनआरसिआव एडमिट जादोंमोन। बिथाङा प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनो गोनां जादोंमोन आरो बेबायदिनो जोंफोर गोबां नारा नाथानि गेजेरजों बिथांखौ मोजांनि लामायाव लाबोनो थाखाय जोंफोर गोबां नाजादोंमोन। नाथाय इसोरनि थिननाय बायदियै बिथाङा जोंनि गेजेराव रुंसारि जालांबाय। थेवब्लाबो जोंफोर आसा खालामदों जोंनि जानिखि आदानि सिमां आरो सानस्रिया जाहाथे जोंनि दुलाराय लाइमोनफोरनि थाखाय मावफुंनो हाथाव जाहाथे जानानै थायो आरो बे सानस्रिजोंनो जोंफोर जोंनि बर'नि असे धोरोम बाथौखौ जोंफोर मोजाङै दैदेनलांनो आरो जौगासार होनायाव जोंफोर बिनि सानस्रिजों जोंफोर जाहाथे जाफुंसार खालामलांनो हायो बेखौ आङो इसोरनि गेजेराव इसोरनिसिम आरज खालामदों। आरो लोगोसे आदा बुदौलानि गोबां बिनि जारिमिनखौ बुंनो थाङाब्लाबो आं बेखौनो बुंनो थाङो आदा बुदौलाया बाथौ फोसाबनायखौ गायसनजेननायनिफ्राय दिनैहालागै बिथाङा मावबोबाय थादोंमोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा आथिखालनि मुगायाव आथिखालनि समाव गाहाय नेहाथारिमोन। बे गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै बिथाङा अबथिरा जिउ गोमालांनो गोनां जाबाय आरो जों आसा खालामदों इयुनाव जाहाथे जोंनि बे बाथौ धोरोमखौ जौगासार होनायाव जोंफोर बिथांनि सानस्रिजोंनो जौगालांनो हाथों बेखौ आं आसा खालामदों। आरो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो खावलायनो सानो जेब्लानोखि आदा बुदौलानि साराद बा कास बे कासाव जेब्लानोखि खबर मोनो अब्ला बयबो जाहाथे जोंनि बर' समाजानो रायजो राजाया लैहोर लैहोरै फैयो बेखौ आङो न'खरनि जानानै बयखौबो हांख्रायहरनाय थाबाय। आं एसेखौनो बुंनानै फोजोबथ'नाय थाबाय।